थांबाय दे बहुत बोरायनि स्कुला गोदो बेयाव फरायनानै देरबोदों जों लानानै हाबदों जानोबो जेबो होनाखै जोंखौ मानसिफोरखौ हालदै होना लाबाय आङो ओमफ्राय बांद्राय सिनायासै आरोना होमबाबो सिनायसिगोन दा आयु गरम गरम गुड मर्निं एभ्रिवान नै बाजार मोनफैबाय जोंहा भट होनो थांगासिनो दं ओमफ्राय खालि खालिथार दिनै दखानफोरा बन्द गोजाजोब इलेक्सन नालाय मोसौ मासेबो गैया दिनैनि दिनाव खुलाबावसो नामा सिं दखाना बन्द बन्द 8:30 जालायबावबाय माथो माला मालानो 29 जाबाय भट होनो थांगासिनो दं जोंहा बे खेबसे डिउटियाव थाबोगासिनो ओमफ्राय आं होबोनोसै आरो बांद्राय दैयाबाबो होनाय नङा आरो आंहा होनानै फैनोसै फैनानै ओमफ्राय नानिखौ बियानैजों गारबोबाय दा फैखागोन नालाय गारि दंखायो होबाय फैबाय बांद्राय भिर जाखानाय नङा जों माबायाव मेला सेन्टार गोलैयोना नायलांबाय थाबानो एक देखायगोन आं बेसेबां मानसि जादों एसे लाखिनो हायो हा भिर नङाना मा भिर जानोसै जानाय नङालै इसिबां अबावलाय माथो भिर जायो आफा नन्थ'नि गारि स्कुला ओंखारगौना दोनदो बेयावनो होखांबाय आफाया दिनै लास्टिंजाय सिगांबो जाखारो बारा मानसि फैखादां गैयालै खालि खालिसो मानसि हा मानसि जाखो बोरायनि स्कुला गोदो बेयाव फरायनानै देरबोदों लादोब्रा नोङो बेखौ ओरै आलायनानै लाबानो जायो माबा लेखाया सिङावसो दङ ना आयौ मानसिफोरा गैयानो नै खालिसो लायनानै जोंना हरैसो जायो एसेबो माखौ सोंनांगौ बेवहायनो अबेसिम गोलैदों जोंनालाय बेवहाय सिंजाय खनाखै लिफना राइट आं मिथिनो थागालै राइट सिगां होनबालाय नै बिजों थांदों नैबिजों फैनायखै बेयाव नुजोबदों आंनावलाय लेफना राइट जाखो बुदो ओइ তোর কোনটা দিয়ে লাইন এদিকে না ওদিকে তোমরা ওইখানে হবে না ও বলে নাই দं হ্যাঁ ভাই সিরিয়াল নাম্বারखौ खोन्थाहैदो সিরিয়াল নাম্বার होनो আমারটা ওইখানে হবে না এখানে লাইনের মধ্যে এত লম্বা আইনে होबाथ' अयथासार मानसि जाथारदों लम्बा बाय भट होनो मोनसे आयु না না এটা ভিতরে ঢুকবি আর কি এখন দেখাবে হ্যাঁ ভিতরে যাবি লাইন ধর ওটা তো লাইন এত লম্বা লাইন আয়ু A few moments later होखांबाय लोगोफोर जोंहा हागबाय होनो खालि खालिथार ओमफ्राय मबाइल लानानै हाबफैयाखै दे ओमफ्राय थानानि माबा दंफैयोना जों लानानै हाबदों जानोबो जेबो होनाखै जोंखौ मानसिफोरखौ सोहोआखै आरो फैदोथ' आइया थानांसिगोन खल्लब्रोना खाना नालाय बोरैबा जाबोजोब्बाय खामानि मावहैनोसै न'आव सि खननांगौ हागबाय मर्निंआवनो गाखोनोसै नै सनाफोर नोंसोर दा सानलायगोन माने एफा थाब होखांखो एफा गोलाव लाइन जे नुदों नालाय नोंसोरो खिन्थु बे लाइना जोंनि नङामोन आरो ना सनाफोर मानो होनब्ला जोङो माने बिसोर होननायखाय बेयावनो सानदोंमोन ओमफ्रायो बै फारसेथिंसोमोन आरो ना आं बेखौनो खोन्थाफिननाय जायाखै बेखायनो खोन्थाबाय आं नोंसोर नङाबा दा आन्दायगोन ना बेखौथ' नोंगा लांसै नोंना गारि गैया दिनै आंसो लांजासिगोन नुदों दा होखांबाय जोंहा हागबाय दे बहुत हागबाय दे सोनाफोर आंहा माने भट होदों आरो ना सानैबो हा नोंसो मा जायो जाबानो जाबाय ना ओमफ्राय मा होनो
देरहायो बानायदो आरोना बिदि जिखुनु देरहागोन बायदि मोनदों दिनै हा मर्निंनो बहुत आं दाबो बिजों लाबोनो हायोमोन ना लाबो बिजों बेवाइसोहाय बिजों लाबो खालि अबाव मा जानो नोङो दखानानो मोनसेबो खुला गैया बासो नांगौसिनथाय खुला गैबावासै खोमा मा जानोनो बियो न'आवनो ओंखाम जानानै फैदो ओंख्रिया दै एसे राननो नांबावगौमोन दखान गैया मोनसेबो खालि जोबसो नै दिनैलाय बहा खुलिनो बेलासिफ्रावसो एसे खुलिगोन खुलिबाबो जेरैबो थाङो ओरैबो खुला माबाजोब बन्द'जोब बेयावबो गोलैदों आरोना फैलाय बै दखानाव नायदोब्रा मा ओंख्रि बाजाराव माबा मैगं नांगौबा ओइ पियास लानानै थांनो हासिगोन नै आहा बेयाव फैनानै हा ओंखारसिना गारि गोबाव दोनो नोङो बे जायगायाव दोनबानो जायोमोन पुरि जालांसै आंहा पुरि ए सान्दुङा दोनसै दाना सान्दुङा मैगंबो लानानै थांनो हासिगोन आहा आयु दखानानो भर्ति गोजाजोबसै माथो पुरि जानो दोनदों जोंहा पुरि जानो जागासिनो saya suka saya wajib mana garam puri misi lah mas kan kalau di belahan hang saya sampai dia bakso jangan malah coba mau jangan jadi jangan Gorom Gorom mana? Jangan pernah bodoh demi Hah? Bodoh demi. Tahu lah orang tu kena. Jangan lu juga nak jai jom lu. Kanan jalan cepat ni kok. Morning dia berjaya ke? Kalau thay je ko short sana. Malah coba nggak ya? Ay, Sonali daal di bulan deh. Malah coba sih nana. Apa dia ekta? Dida. Ekta, kami kapan nak? Tinggal apa? Tapi saya ni kenapa dalam bodoh? Bodoh ke sandung bah, bodoh deh. Bajarबो खालामबाय नै दाफोर दखान गैया मोनसेबो खालि बे बाजार मैगं थाइगंफोरल' बेयावनो पुरिबो जाबाय ओमफ्राय मिस्टि लाबाय नानिनो पुरिखौ लायासै आङो नानिनो मिस्टि लानानै होबाय ओंखामबो मोनखांखाबाय ओंख्रियाबो मोनथारसिगौमोन एसेल' बाखि थादों आरोना ओमफ्राय टाइम बारा जाबायना बेनाबो दा डिउटि दङ बेनि थाखायनो आरोना थाब होनानै फैगोसै नांगौ दा मोनफैनोसै होननानै गासिबो समान दै एसे राननो नांगौ गेसखौ बन्द' खालामनानै गारथ'बाय ओमफ्राय पियास गैलामोन आलु मा होनो बानलु सानलु लाजोब्बाय आरोना आं गासिबो ओमफ्राय मैगंथ' जायानो बिसोरो बेनि थाखायनो लायासै आङो बेदर दंखायो नालाय बयलार बेदर बेनि थाखायनो आरोना थांबाय थानोसै नै बाबलिमोननि दखानाव फैदों आङो बाबलि दखाने ऐसे दकाने पूरा माल उठाइছে যার যার কি লাগে হোলসেল সবগুলো আসো নিয়ে যায় যে বাস স্ট্যান্ডে অল্প আগে আসিয়া বিয়ার দোকান আছে মোডের দোকান সামনে বাবলি হাসবা লাগছে দেখতে সিসি ক্যামেরাও লাগাই দিছে দেখ চুরি করতে পারবে না কথা কোয়াটা হয়েছে না হয় জানে না রে যখন যা কইলাম थारमाने आङो मोनसे जायगायाव थांदोंमोन आरोना ओमफ्राय हाबलांदां दखानावहाय गय जादां गय जानानैहाय ओमफ्राय दसे डायलग मारिबाय आरोना बिसोरनि दखानाव गावसिनि दखानखौ देखायबाय आं एसे आरो
ओमफ्राय सोरनो हलसेल नांगौ बेयाव लांफैनो हागोन आरोना आङो आगोल लांबाय थायोमोन बिसिनिफ्रायनो जखन दखान होयो बे समाव आरोना दाथ' बन्द जानानै दंथ'यो आरोना बर्थमानाव उनाव मा जायो बेखौ बुंनो हाथ'ला आरो जिखुनु जायनो नांगौ हलसेलाव लांफैनो हागोन आरो बेयाव बास स्टेन्डनि ससे दावखोनानैहाय वाइन शप दं आरोना जौ दखान दङ बे खाथियावनो आरो बेयाव लांफैनो हागोन नैबेबो थायो बियो जाहैबाय दखान मालिकनि बिबोनां ओमफ्राय बिब'बो थायो बिगुमैयाबो थायो आरोना खोमसिसो नुलाय लांबाय लांफैदो लोगोफोर जायनो नांगौ लांफै दखानाव फै ओमफ्राय दखाना मोननै आरोना बैथिं मोनसे दंबावो दा देखायगोन आं र' 1 hour later. दहाय एकदम माने बट होनानै फैखांनानै आरो मोनसे खामानि थानानै थांफिननानै ओरैबायदि उन्दुदोंना ओमफ्राय सिखांनोनो रोङाखै आरोना दासो सिखांनो रोंदों बारा गोबाव जायाखै अयथासार गरम ओमफ्राय वेदारा माने अखासो हाफिनसिगोन खोमा आरोना थ' माने बोरैबा खोमसिसो दोमैलु जादों आरो लेक्चो फाय कम फिथि मोखाना हांगारजोबो ओमफ्राय अबाव जि माजों फैदो बाव जामोनदो फिथि बाव जाम गुड बय लेक्सुआ गुड बय सोर फैदों जोंनि न'आव सोर फैगौ सोर फैदो नायथा बोराय फैदों र' खारौ खान्दाय एवदों नै खारौ खान्दाय आलु दरसे होदों आं खारौ खान्दायजों भाजा खारायाथ' मावखायो आलुआ गलांबावबाय थबसे गोखा जागोन आं संख्रिजों फुवाखै आरोना संख्रिजों फुवा गोखाया खारो खिन्थु आं फुवाखै मानो होनब्ला गोखा जानो गोसो जादों आं बेनि थाखायनो हालदै संख्रि जेबो होआखै दासो गारसनखादों टेस्टि मोनायाव बेनो आंना ओंख्रिया खारौ खान्दायजों आलु नैयावहाय दाउदै रुफादों आङो दालिजोंहाय हि सोर जानो गोसो खरिया गोथाव जाखासिगोन थाबथालायबाय आहासो जानो लुबैनानै खरियानो नांथागोरखाबाय अयथासार गरम आरोना मोनाबाबो मा होनबावनो बोथोरानो ओंखाम ओंख्रियानो दासिमबो मोना एवनानै लाबाय आङो मोनसिगोन आरोना एसे नांबावगौ देखायनो र' नै हालदै होना लाबाय आङो ओमफ्राय बांद्राय सिनायासै आरोना होमबाबो सिनायसिगोन दा मबाइलाव बांद्राय सिनायाना दालियाबो नै दाउदैखौ बोखांबाय आं दाउदैया दैसो बांद्राय मोजां नङा दै नै बिदि जाबाय आरोना दैसो बांद्राय मोजां नङा इनि बेखौ बोखाना सुना लानोसै दा गरमनि थाखायनो माने बहा थागोन बहा मागोन मोनजोब्बाय आरोना ओमफ्राय खानाया बोरैबा जाजोब्बाय ओंखाम ओंख्रि मोनखांबा दुगैसिगोन आं ओमफ्राय नायदो नै गुस्थियाव लिपस्टिक फुनाबा एकदम माने माबायदि नुयो होनब्ला गोथै नुखायो आरोना खारजोब्बाय ओमफ्राय जि गाज्रि नुयो गोसोमसोमनो खारला गुफुरा मोसौनो देखाबाय ओरैबायदि माने सुबाबो फुबाबो खारनो रोंला आरोना मा होनबावनो स्टिकारसो लगायनांसिगोन खोमा बेखौ स्टिकार दा बर्थमान गैथ'आ र' बिजों हरना लगायनांगोन ना फुराना दंबावो खोमा नागिरनांगोन र' न'आव लगायखोन्दा जुदि मोनो बायसान्स आं लागायना होगोन आरो बेखौहाय